No Honda. Gibson best my be Bastri. Good morning, like Dawn. Thank you. Hey. Like, subscribe, please. Support. Mama sadlah bau. Bosumotari. Good morning, like Dawn. Bosumotari sera. आं इखौ मा होनो बेलेग जाथि बायदि नुदोंमोनब्रा like subscribe me आं बेलेग माबा बायदि नुदोंमोन गिबसन बसुमतारी आदा बाजैमा बाक्सा सालबारि नोंलाय अबेनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट आं बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बा गोजानानो ना जोंनिफ्राय सोरबा लाबोदों खोमा साबस्क्राइब बानायाखैबा बानायदो thumbnail बानाया औ गोजान जायो
जोंहानो अमाया गलांबाय अबाव थाङोबा जोंना थाइजौ आखाया सिरि जोब्बाय अमाखौ नुहुराखै दे आं अबेबा थांखैबा जाय गोदान अननानै साबस्क्राइब खालामदो लोगोफोर गस्लाबो गाना ओइ बिहु फालिखौ ला दसे सम सापर्ट खालामनो फैबाय आं थेंक इउ दसे सापर्ट खालामफैनायनि थाखाय कमेन्ट फरायरानो नायाखैनोमोन आङो मा नागिरदोंसो अमा सातजोन गोजा थानानै रावबो कमेन्ट खालामा एखे फैयाखै खोमाहाय पेटला द हा जलाया सिखाराखै खोमाहाय जोंना नै ओरैबो सालबारि बाजार थांजायो खाथिथार जायो जोंना बाजारा फैलाय एखे फैयाखै इयो ओइ लामाखौसो दहाय मानोथो माबा दहाय नागारो कमेन्ट सापर्ट मी जोंनि एलबिआव दसे टाइम लाइक होफैदो कमेन्ट होफैदो गोदानबा साबस्क्राइब खालामदो 1K जाथारथोंसै मामबार जोंनि चेनेला बिराद दुस्थ जादों अमाया मालाय नै सानैया पेटला जोंनि पेटलायालाय जोंनि पेटलाया सिनारिखौ मोजांथार नुदों माबा बोराय मानसि बायदि नुदों पेटलाखौ आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो प्लिज इना साबस्क्राइब गैखाया होनदा पेटला नो गिफ्टसन बसुमतारिया नोंनिजों नायलाय आं नायनो रोंलायला मबाइल लाना लाइक होना नोंहानियाव नाय नै 9 जन मानो थानानै रावबो कमेन्ट खालामा
बेसेबा साप्पा नुदोंनि जायगाखौ एसे थांनो नागिर नोङो दहायनिफ्राय आगारना होननानै आं नागिरखाला नै खैसो दंहैयो फ्रन्टामोनखै नै जेबो लामा दं लोगोफोर जों मालाबा बारसग्रायो इजाबो गामि मोनो ओजाबो थाङो दंखायोना माहिनि देब बर्मा माहिनी देब बर्मा ब्लग हेलौ गुड मर्निं लाइक होआखैबा लाइक होदो माबोरै होनगोन हेलौ गुड मर्निं लाइक करो अनलाइन दाना आं रोङाहाय GIVE थांबायसो खोमा मालाय जाबाय माहिनी देब ब्रह्म ना बर्मा मुझे सपोर्ट करो बेना सापर्ट दंखायो खोमा ओमफ्राय जोंखौ खालामनो थिनलाय दंखायो होनब्ला आं रोङालै माहिनी थांबाय खोमा गिफ्ट कमेन्ट सट गोजाखौ बै हाखरखै नाहै लेस्रिया
माबाय प्लिज कमेन्ट खालामदो दङ दायो खालि अबाव मोनगोन इखौ आं नागिरनाया जाबासो ओरैनो 4,000 4,500 ओरैनो थांगोन गथ' थांना थांनानै थैबाय था नोंलाय खराखै फेटलाया मानसि माबायो नायोल' कमेन्ट आंलाय होनाया बेसे जाखो आधा घन्टा जाय जाय नायदों लाइक हरदो कमेन्ट हरदो लोगोफोर सापर्ट गैयाबा सापर्ट खालामदो अननानै प्लिज 1K साबस्क्राइब नंदला दासो 19 मिनिट जादों फैखायाव बोरैबा हाग्राखैसो हाबफैबाय खोमा इसोरखौ नागिरहैनोसै आंखौ माबा गलाय सैग्रासो जानो लुगैदों कमेन्ट लाइक साबस्क्राइब जाबाय दे बेयाव लिरा बारायदों माने सासे सासे
Like, subscribe, comment, please support 1K subscribe. Con ta đơn thần là sao ra? Like, subscribe, comment, please 1K subscribe. Word of love. Này cái orman mà để mà nó không đâu gần đó. Like, subscribe, comment, please 1K support me. Stay. Yeah. Bớt ra. Làm ra cái con gì thế chứ? Reels này nó mới ra được sao? Nó có làm cái ala say ba. Zai zai sirang bis din eh sab kaman lagam na. Không mắc là gì? Thằng giúp lại vậy. Sab 20 minute যাবে না। Kết là Việt Nam mình bà thấy. Ăn khăn sẽ được xoạc.
Lekum makan. San xe này là hả nên bữa này आंना 1 GB थांबाय 1.5 GB थांगोन multitask rồi siapa yêu anh lấy của ta phải थांजोब्बाय nanggo entarlo Mayore Tono mahi ya kudu pada dari sini mikir ma baji ya komen bo pada ya na doy hornen na ya na da soda nine dulu lah mahi Mahede Barma on Manas bara like don thank you Manas bara like online thakai Gibson Basumatari dong na gila ba ina to support kalamar ba kalama kiba jang ko kalam de Oh my God yang telang le mo wal ko ritu ni please support me dangni Elvia Jangan mau mereka dulu. Khát mà lần đi gone. Cứ nèo thầy á, chứ khát đâu cái.
Comment mình sẽ ra này. Thằng nó cứ bậy gì đâu ra vậy. Comment, like, subscribe, please, 1K. Con hết trời đấy. Copyright của bức ảnh này này. La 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 la. Mahini Dear Burma blog. Hello. Biết này à? Nên cái ngồi kháng các lần này.
Please like, subscribe, comment. 1K subscribe, please. Thế là nó đến này rồi có nó là kiểu này có rồi kia đi ăn nhảy chúng có xin một cái này nè I need to go to để bọn mà để bàn này đến chứ là ăn có cái gì lên là cái này ăn bắt đầu please like, subscribe, comment. Please 1K subscribe. Này đâu vào đó gusto so ano gusto đâu vào đâu mà
ओंखाम खालाय गैया गुन्दै होबाबो जाया इयो अमाया अबे अमाया गलांगोनथ' आरो इयो गोरनायाव खाजाफेरा नायना मेवदो देवानि नोङो पेटला देवानि रागा जोंना पेटला देवानि पेटला देवानि अ थांनाय नोङो देवानि नागिरहोबाय थायो आयो गुन्दैखौबो जाया आदारखौनो मोजांल' नागिरो गोथावल' एसे मोजां आदार होनो जाया अबाव दंमोन इयो पेटला पेटला थायो होननानै ओरैनो नागिरदों आरो गैया हरखायाखै रावबो कमेन्ट हराखै गेदेर नुबाय सना 15,000 मोनसिगोन ना आदारखौनो बोरै बासिनानै जायो होनदों खोमायानो मेगनखौनो नुवा आरो देरबाथ' पेटला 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 Like, subscribe, comment, please, please, please. Support me. Support खालामदो जोंनि एलबिखौ अननानै लोगोफोर
Oh. Nang panood. Din si konta. Met pigi sama. Nang dah selap dah. Deh, mayong seban aja. Konta lah baik. Konta lah si semua ni. Isi naik orang tu. Nyot sanjo. Sanjak kau tunane. Channel ini. Mayong tunang kau.